रुंसारि मनोरन्जन ब्रह्म बिथांनि जोनोमा आथिखालनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा ओनसोलनि देबोरगाव गामियाव 1966 इं मायथाइनि 6 एप्रिल खालारखालि जादोंमोन। बिथाङा सासे गोख्रों हारिमु सिबिसुला आरो मेथाइ रोजाबगिरिमोन। बिथाङा बारे बर'निया मुंनि गंसे अडिअ केसेटआव मेथाइ रोजाबदोंमोन। बिथाङा थांनाय 2017 इं मायथाइनि 28 अक्ट'बर खालाराव रुंसारि जालांबाय। The nominees are मानसिया जिउआव खनसेल' थैयो। जै थैबाय जेबो मिथिला। गावखौ सोर बुखो सोर बुथारखो जेबो मिथिफिनला। बेखायनो आंबो सुथुरखौ बुथारा। सुथुरखौ आङो आथिं आखाइ बुख्रुबनानै बिसोरखौ नोरजिया खालामनानै दोननायावसो आंहा बांसिन गोजोननाय दङ। जाहाथे बिसोरो थैनायनि सिगां हाजार बार थैयो। Best Makeup बे बान्थाखौनो होनो थाखाय डाइरेक्टर फिल्म मेकार बिथां जोंदाव बड'साखौ गुरै खावलायबाय। Now मनोरंजन ब्रह्म Best Makeup Award। बे समाव फिल्म मेकार एन्ड डाइरेक्टर जोंदाव बड'सा बिथांखौ बिसानि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बिथाङा बरायगोन। Best Makeup. The winner of Manoranjan Brahmo Award for Best Makeup Artist is Jagat Boro Saikon. Goes to Jagat Boro for Saikon. The award carries the rupees of 50,000 along with certificate and a memento. Jagat Boro, the best makeup artist for Psycho. मोनसे मेमेन्टो लोगोसेनो गांसे सार्टिफिकेट आरो कैश प्राइज मानिजोंहाय बिथांखौ बरायनाय जादों। Thank you, sir. Thank you. साबायखर थाबाय मान गोनां श्री जोंदाव बड'सानिसिम। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर। गोजोन्थों।